नै लोगोफोर जोंना खानजं एरियायावहाय कारेन्ट फैबायना कारेन्ट फैनायनि थाखायनो दा इस्टि खुन्थिया रोगागासिनो दङ। बे इस्टि खुन्थियाखौहाय माने बारहोनो थाखाय बे जेनाखि खानजङाव दालां मोनसे दं बे दालांखौ बारहोनो थाखाय बिराद खस्थ'। मानोना बिनि दालांनि जइस आरो थखथाफ्रा धामफ्रा गासिबो बलामसो बिनिखायनो माने ट्रेक्टारा माबायाव थुलियावहाय जाबनानै बारहोनो गिदों। बेनिखायनो दा बेवहाय खानजं दखान होनायावहाय जों कारेन्ट जि इस्टि पस्ट बेखौहाय जमा खालामनानै दोनबाय दा बिनिफ्रायनो जोङो दिरुंजों खानानैहाय बे दालांखौ बारहोसिगोन आरो ट्रेक्टरजों बुद्रुनानै खादों लोगोफोर ओरै खाला ओरैबो जाया ओरै खाला ओरैबो जाया बुल्थु होलायनांखाबाय बुल्थु होनांखालाबो जाया बेबायदि जागासिनो दं आरोना। बिनिखायनो माने ओरै खाला ओरैबो जाया ओरै खाला ओरैबो जाया बिनिखायनो दा जोंहानिहाय माने पस्टआखौनो दुरुं दोंफा लानानैहाय मोनफा मोनफा खानायसै ओमफ्राय बै जि हालेवग्रा नांगोल नैबेयाव खानानै बोसिगोन जोङो। नै बोनायनायसै लोगोफोर जायोना जाया नायनि बोनायबाय जाबाय नै लोगोफोर थांबायमोन थांनायाथ' दा दुरुङा जयोना मायोसो बे उननि बाथ्रासै नुलांगोन लोगोफोर जयोना जआ बोगासिनो दङ बेवहाय एकदमबारे बै जाहैबाय खानजं दखान ओमफ्राय नैबे खानजं दखाननि लामा बेयावहाय दालां दङ बे दालांखौ बारहोनो नागिरदों। दालाङा मोननायसैयानो बेखौ बारहोनो रेडि जाबाय। दालां गोजौआव मानखोबाय लोगोफोर ट्रेक्टारा एकदमबारे बिराद रिक्सनि खोथा दे बायसान्सआव बायबाय ट्रेक्टारबो गैला माबो गैला आरोना आरोबा बायाखिसै बेबायदिनो बारलांबाय लोगोफोर एफाराब रिक्सब्लाबो बे दालांनि गोजौजोंहाय थनै खुन्थिया बोनानै ट्रेक्टारा जोंनिया थांबाय सहैबाय लोगोफोर होमब्ला बेबादिनो दिनैनि खामानिया मावजासिगोन।